हाजरिका प्राइमारिनि आङो सासे आफादगिरि। दायो जोंनि निसिमा जे 16 नं निसिमायाव जोंनि UPPL हान्जा जे प्रमद बर' सारनि जे दैदेननाय, बे दैदेननाया गोबां आसनिफोर जे होबाय, जेरैहाय गियान सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि, आइ बिथांखि, माइनाव सोरां बिथांखि। दिनैहाय बेफोर गासै अनसुंथाइफोरखौ जोंनि रायजो राजाफ्रा मोननानै दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जे फैबाय थानाय समाव आरोबाव बिनिफ्राय साबसिनै जे आसनिफोरखौ आरोबाव बांसिननिफ्राय बांसिन जों रायजो राजानो जेन होलांबाय थानो हायो। दा बेखौनो BTR सरकारनि जे प्रमद बर' सारनिसिम आङो आमटेका प्राइमारि आफादगिरि जानानै आङो रोजा रोजा साबायखर बावदों। फैबाय थानाय समाव जेन जोंनि बे BTR सरकारनि जे माखासे मावथांखि, बेफोरो मोजाङै मोजां गोजोर हिसाबै मोनसे जेन जानानै थायो। आं बेखिनिखौ बुंनानै सारनिसिम गोजोननाय जासिहरबाय।